जों दिनै थानाय 22 तारिखआव खुमुलंगो जों लकडाउननि जराफानो सामाजिक दूरत्व नारगय 10-15 जन खलायै जों जे फ्लेग काई क्लांमानि अ फ्लेग न दुष्कृतिकारी रक जों थांमानि 1 घंटा नुलो न सबाय पाइखा आबुनि बागै ताइसा जों चिनि फ्लेग लाई तंखा गारि बाय फेरे जाखा याकुं बाय काफिक तंजाखा हिनाय अ फ्लेग रक न ताइसा तिसावै तिनि जों खावै दिफाइका हाइफानो जों प्रत्येकटा बरक चिनि सामाजिक दूरत्व नारगय जतन मास्क रवैनो जों चिनि अहाय खलाय जों चिनि फ्लेग न खाका कखाय हाइसे भारतीय जनता पार्टी नि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चिनी त्रिपुरा राज्य मुख्यमंत्री माननीय विप्लव कुमार देव ई जराव कोरोना भाइरस नि जराव फानो बंगनी सहयोगिताय बरकनी तत्परतानि बिसिंति खलायै बरकनी साहाय्य खालामनानै बिसिंति खलायै भारतवर्षव ताई त्रिपुरा राज्यव कोरोना भाइरस न जों टेकेल दिबै दङ हाइफाने थानाय 17 तारिख नि सिमी सीपीएम नि इयर जे प्रशासन तंगमाने बरक बात थांमन बागै गवर्नर नि सिमी जे रुलिंग चले तंग हाइफाने जों चिनि फ्लेग फानो काई रिनानि हनै जों काई रिफाय माने अब चिनि फ्लेग सबायजाका थानाय 22 तारिख आबनि बागै साबो खलायका जों सिया अब एफआईआर खलायजाका ताक पर्यन्त थाना कुनु रमिया खबरक न हेकै जों सानानि मुसुंग अ फ्लेग खलायजाक जों हाय ना हाय चिनि जे कर्मी समर्थक रक दुख नांगै याकुं क्लाई तंखा गारि बाय फेरेजाक तंखा बा मुसु रक्सावै तंखा आबनो चिनि थेपाय रिफाय बेखा कखाय हायसे थानाय 1 तारिख एप्रिल 1 तारिख नि सिमिना 15 फाइनेंस कमिशन नि रां एडीसीओ हाबका 587 टा विलेज डेवलपमेंट कमिटीओ प्रत्येकटा विलेज डेवलपमेंट कमिटी नो 15 फाइनेंस कमिशन नि रां हाबका ओ रां विलेज कमिटीओ चिनि बरक रक नि बागै डेवलप नि बागै रां हाबजाक ओ रां न सामुंगो थेपानानि बागै ओ आबनो जों कार्यकरी खलायनानि बागै जों तरिगरी खलाय चिनि बाहेकलाय एकाउंट खुलकनाय चिनि विलेज लेवल बाहेकलाय एकाउंट खुलायना अब जों सहयोगिता खलाय दङ ताबुक दिल्ली नि सिमी माननीय प्रधानमंत्री थानि रां नाहावै माननीय मुख्यमंत्री विप्लव कुमार देव नि नेतृत्वे चिनि जे आईपीएफ बाय बीजेपी नि कैबिनेट नि बिसिंति खलायै समस्त त्रिपुरा राज्य नि नन एडीसी नि लगे लगे त्रिपुरा नि एडीसी नि बिसिंगो 587 टा विलेज डेवलपमेंट खलायनानि बागै जे रां डेवलपमेंट तंमानि ई आबनो बिरिदिता खलाय तंखांकाय चिनि बरकनि उन्नयननि बिरिदिता खलायमानि समान चिनि बरकनि थापा हरचंया चिनि बरकनि नगो रंदगो माइरं करै चिनि बरकनि सिक्ला रंनि पकेटो रां करै ताबुक समस्त कोरोना भाइरस नि बागै पृथ्वीनि लगे लगे त्रिपुरा राज्यव भारतवर्षव अर्थनैतिक बाई तंगमान जागाव ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्शन बाई तंगमानि जागाव दिल्ली नि सिमी रां रहन नाय तंगमानि लीगल बॉडी न जे लीगल बॉडी इलेक्टेड बॉडी विलेज डेवलपमेंट कमिटी गाँव पंचायत लीगल बॉडी नि बिसिंति फाइ दङ इलेक्टेड नि बिसिंति खलाय हाइफानो एडीसीओ इलेक्टेड दङ नि बिसिंति खलाय रां रहन नाय तंगमानि अबति खलाय जे डिस्टर्ब खलाय तंगनाय बरक रक अब एडीसी नि उन्नयन नाया जों साइमी अब साबसिनि फ्लेग न सबाय जे चिनि त्रिपुरा राज्य नि एडीसी नि हेडक्वार्टर खुमलुंग बिसिंग बीजेपी नि फ्लेग न सबायनाय अब त्रिपुरा राज्य नि उन्नयन नाया समस्त एडीसी एलाकानि उन्नयन नाया जों दिल्ली नि सिमी रां नाहावै कैबिनेट मिनिस्टर रकनि बिसिंति खलाय रां नाहावै त्रिपुरानि एडीसीओ ताबुक जून जुलाई हेंकै चिनि प्लान्टेशन नि टाइम राबार कायनानि वा कायनानि चिनि नारकला कायनानि कुवाइ कायनानि जरा ई जागाव जों रां खरच खालायनानि जराव चिनि प्रशासन ब लकडाउन तंगमान जराव ई जराव जों बर रकनो प्रत्येकटा विलेज डेवलपमेंट कमिटीओ सगै जागाव प्रशासन सगै रिनानि बागै जों एनकारेज खलाय दङ आबनि बागैनो जों सादानि मुसुंगो कयनानि मुसुंगो बिरिदिता खलाय लाभ करै आरो भारतीय जनता पार्टी नि फ्लेग खुमुलुंग सबायका माने अब नरेंद्र मोदी नि बखरक सबायमानि समान माननीय विप्लव कुमार देव नि बखरक सबायमानि समान जे बरक रक दिल्ली नि सिमी रां रहन नाय तंगमानि बिनि बखरक जदि बारि रेखा हंकाय बदि रां रहनबा आबनि बागै तिनि प्रश्न बुदक जे बरक रक भारतीय जनता पार्टी नि फ्लेग सबायनाय अब आईपीएफ बाय बीजेपी नि अलायंस पार्टी भारतीय जनता पार्टी साबो सबाय जों सिया जे बीजेपी नि फ्लेग सबायनाय अब आईपीएफ बाय बीजेपी न तालुकाव लाथाबाय बारि रिमानि समान आवन बागैनो जों सानानाय जों उन्नयन नाय डेभलप नाय समस्त धर्म नगर टिभि साब्रुम पर्यन्त जोंनि त्रिपुरा राज्यनि एडीसी नि डेभलपमेन्टनि जागाव
केबो जदि बादारि तंहांकाय आबो चिनि बुकुं बारारकनि बहगो लाथिरि मानि सारा मुंसा करे आवनि बागैनो सुं सावो 1 टाका खलाय सुं माइरं रिखा चिनि फ्री रेशन तागबरि तंगो जे बरक सीपीएम नि आमलो बीपीएल माननानि उपयुक्त बरकनो पर्यन्त बीपीएल कार्ड दिजायागै एपीएल दि तंगो 50,000 चिनि एपीएल भुक्त बरक रत्न माननीय बिप्लब कुमार देवनि नेतृत्वे माननीय चिनि डेपुटी सीएम जिष्णु देबबर्मानि नेतृत्वे 50,000 एपीएल बरक रत्न जों बीपीएल नि समतुल्य खले सुजुग रि माने इ अबनो केबो जदि चाजाया तो हंकाय आबो दुर्भाग्य सारा किछुया चिनि त्रिपुरा राज्यो चिनि बुकुंबारा मुया चानाय त्रिपुरा सारंनि उन्नयननि कक सावो किन्तु उन्नयननि बागै एडिसिओ रां रहना बागै जेफ्रो एडिसिनि प्रशासन बाय थांमान जराफानो राज्य सरकारनि प्रशासन दिल्लीनि माननीय चिनि नरेंद्र मोदीनि नेतृत्वे जे प्रशासननि डेभलपमेंट रहना नाय तंगमान जरावो केबो जदि बीजेपीओ जदि बीजेपीनो बाधा रिउ तंहांकाय आबो त्रिपुरा राज्यनो डेभलप खालायमान न बाधा रिमानि समान हिं चंगवानसुगो सिक्लारंनि पकेटो नाय नायदि रां करै बुरि रंनो नाय दैदि रंनगो माइरं करै आनि बुरि रानि नगो रां खक्से फाने करै आनि बरक रंनि नगो गुलाम माइ तंफानो तिनि रंदगो माइरं कुरिनि जरा यागो रां तंफानो बाक्सा खरच खालायमिया बाजाराव थांमायानि जरा लकडाउननि जरा 144 नि जरा इ जरावो सामाजिक संस्था व्यक्तिगतभावे जे बरक एनजीओ सरकार जतनो चुबाय तंमान जरावो ताबुक बादा रिनानि जराया जे बादा रिनाय रावना आं अनुरोध खायनान मुसुंगो आं वार्निं रिया भारतीय जनता पार्टी कुनो दिन वार्निं रिया आं हाथ जुरख्लाय अनुरोध खायनान मुसुंगो एडिसिओ नरेंद्र मोदी ताई माननीय मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव उन्नयननि बागै जे रां रहर तंमाने बीजेपी फ्लैग जदि सबाय हंकाय आबो उन्नयन सबाय मानि समान आबनि बागैनो सुं अर ताखुक बुकुक सुं जतनो फाइजाक जेनि अरवा विधायक फाइजाक खरगनै जेनि बरम गोनां रामपद जमातिया ताई बरम गोनां डॉक्टर अतुल फाइजाक बरक सुनो नायै तंग सुंगर विभिन्न जागानि विशेष खलाय टाकारजला मंडल बाय जेनि मानदाय मंडलनि उद्योगे ताई विभिन्न जागानि चिनि जे लाइक माइंडेड बरक जे बरक साहस खलाय चिनि फाइनाय रक बरक अर फ्लैग काइनानि फाइका जेनि मानदाय मंडलनि सभापति तंग आबनि बागैनो महिला मोर्चानि तंग चिनि अरव चिनि जनजाति मोर्चानि राज्यनि जत नेतृत्व रक तंबाय चिनि टाकारजला मंडल चिनि सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि जनजाति मोर्चानि डिस्ट्रिक्ट लेभेलनि नेतृत्व रक तंग कक्का हाइसे सुं डेभलपमेंट नायो मेनी हैंड्स टुगेदर याक जेसुक बांग आसुन रागो हिनय कायसा कायनि खलाय सुं फ्लैग काले अरव सुं तायसा फ्लैग काय क्लांखा आबनि बिसिंगैबो दुष्कृतिकारी रक चिनि जदि हाय ना हाय 22 तारिख नि हाय जदि सबाय तंग हंकाय अब माननीय मुख्यमंत्री चिनि बरम गोनां बिप्लब कुमार देव माननीय उपमुख्यमंत्री चिनि जिष्णु देबबर्मा चिनि माननीय चिनि राज्यनि चिनि संगठननि जतनि कतर डॉक्टर चिनि मानिक साहा बरक नायनाय सुं चिनि अर सुं फ्लैग काय क्लांखा सुं अर ताय केबनि फ्लैग नंया सीपीएम फ्लैग नंया सुं अर आईपीएफ नि कयेकटा फ्लैग लाइजाक नुगो आबनो चिनि कर्मी रक थाइसिंग जेमन मानदायनि मंडल प्रेसिडेंट चिनि अभिजित देबबर्मा आईपीएफ नि फ्लैग लाइजाक न थाइसिंग अरव दुगमाले हातिव खाई काई फायो आबनि बागैनो सुं बुइनि फ्लैग न सम्मान रिमा हाय बुइनि फ्लैग न सुं बरम रिमा हाय बुइनि पार्टी न सुं सम्मान रिमा हाय चिनि भारतीय जनता पार्टी पृथ्वीनि जत्तनि पार्टी गतर बनब सम्मान दिदि हिँदै सुं अनुरोध खायो जदि सम्मान लिया हंकाय सुं मुंसा खालाया अब चिनि प्रशासन नायनाय चिनि अब संगठन कतरक नायनाय आसनो सावो जतन सामाजिक दूरत्व दारिगै याक सुय तंबाय थं बारबा याक सुतं चिनि जतन सहयोगिता खालायथं होनाय आं चिनि बदलनि अंगै भारतीय जनता पार्टी मादार संगठन ताई जनजाति मोर्चानि अंगै विभिन्न चिनि संगठन बिसिं देखला आं कयो जतन काहाम तंथं हामबाय खुलुमका वंदे मातरम भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद।